हाय लोगोफोर गुड मर्निं नै जोंहा दिनैहाय माइ लामदों लोगोफोर नै फुंनिफ्राय जि सान्दुंना बेजों जों माइ लामदों आरो माइ फुगासिनो जि हाद्रि फुबाय ने माइया गोरानखा नालाय जि गुफुं दिनैहाय ओरै फुंजानि माइ लामनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै माइखौ लामखांबाय लोगोफोरा दा लामनानै दोनबाय लोगोफोर भिन्दि फ्रायावबो लोगोफोरा आंहा दिनैहाय भिन्दि फ्राय जानोसै लोगोफोर दिनैनि ओंख्रिया आलु सबाय बिमा सयाबिन ओंखायनो बहल थाइसे हाना होदों आरो गोदै जानायनि दिनै लाब्राखौ संबाय लोगोफोर दा सयाबिन एवना होनोसै आलु रुइबा दा आलुआ रुइथ'वाखै आरो लोगोफोर सयाबिन एवनानै होसिगोन आरो आलुआ रुइथ'वाखै सयाबिनखौ एवनानै लाग्रोनोसै भिन्दि होनबाय लोगोफोर आं बेखौ भिन्दिखौ खांनानै सयाबिन एवनोसै एवना सयाबिन एवनोसै लोगोफोर आं होनो लाब्रायाव होनो सयाबिन लाब्रा लोगोफोर सयाबिन एवनाया जाबाय आंना लोगोफोर बेखौ बोखांनानै दाउदै एवनोसै लोगोफोर एबार दाउदै एवनोसै आरो नै सामब्रामखौ एवनानै लाग्रोबाय ओमफ्राय सयाबिनखौ खांबाय आरो दाउदै एवनोसै Mira, voy a echarme. Sampram ini itu jadi berbeda mana kalau kita buka. Lepas anda kuah bikin cara ni, anda alu abu ribai. Si tulisran mana? Tulisnya baru turun saja ni. Tomat antara. Baru tulisnya bang, tulisnya berdua saja. Suarin ko pun ada sila betul. Mosla isi nang kanser dosa mana? Suabin. Zira isi apa yang Kodi jarang. Nah, saya mai sekam lagi dong lepas mai bersong dong dah leh. Kirim deh. Saya tu songgasnya. Kirim deh dong. Kirim mai song dong nara. Nih dah sekam lagi dong. Terus singkal leh. Kurang angsia membeda alu labraya udah ini udah ada kisah mon sebagai kasbah bukan banza bayar lebih anda
मस्ला होनानै दसे खोबहाबबाय नालाय नै दा खांनोसै आरो नै बरिया टेस्ट मोनखाथारबाय गोथाव जाबायहाय लोगोफोर आंना ओमफ्राय निरामिसबाबो खांनोसै जुमाय सोबाय लोगोफोर सान्दुंजों सिनायाखै दे जुमाय सोनायखौ ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै आलु सयाबिन लाब्रा भिन्दि फ्राय दावदै एवनाय नोंना आयु नै नानिना ओंखामा गोमाबाय नोंबो जानोसै मा ए इलायखौ जागोन ना लोगोफोर नै जोंहा दा ओंखाम जानोसै आरो नै लोगोफोर दिनैनि ओंख्रियानो जोंना मिरामिससो नै बिमा फिसा जानो नागिरबाय नानिया सयाबिनखौ गोथाव मोनो आरो नै बेहाय सयाबिनसो जागासिनो आलु सयाबिन भिन्दि फ्राय दावदै एवनायसो सनाफोर आलु सयाबिनजोंनो जासानोसै आरो दिनैहाय लोगोफोर फिसाजोआ सयाबिन बिगासिनो आरो बे सयाबिन जोबोद मोजां मोनो लोगोफोर नै जोङो दा जाबाय थानोसै आरो बिमा फिसा नै जोंहा जाबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन सनाफोर